मैया खानाय सिनायाव गाबबाय नै हेल' लोगोफोर आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय नै जोंहा दिनैहाय नै बाजार जाहैनो नागिरदों आरो गामि खाथिनि बाजार फिसायाव नानिखौ खानाय सिननो लांनो नागिरदों नै नानियाबो बिदि जाबाय आगैखौ सिनो आगैनिखौ सिना फुथुलाखौ सिना थांसै जोंहा नै देलायखांबाय रेडि जाबाय बाजाराव थांनो लोगोफोर खानाय सिनहैनो नागिरदों नै खानाय एसे लावबाय आरो नानिना जोंहा दा थांबाय थानोसै नायलांबाय थादो लोगोफोर नानिया बाजाबाय ने देलायखांबाय ने थांनो नागिरदों दे सिन होननोसै सिनना जोंहा देलायखांबाय बाजाराव थांसै जोंहा बाजाराव ने लोगोफोर नै जोंहा दा थांनोसै आरो नै सान्दुङाबो जोबोद गोसा लासै लासै थांनोसै जोंजों लोगोसे थफाबाय थादो जोंनिथिंजायनि आनन्द बाजारखौ नोंथांमोनहाबो एसे नायफादो आरो एसे फिसासो आयं खिथावदों हायो हाबलासो दानो हाबलांथ'वा जोंहा बाजाराव थांगासिनो लोगोफोर आनन्द बाजार लोगोफोर नै जोंहा बाजार मोनफैबाय स्रि खानाय सिनायाव गाबबाय नै नानिया खानाय सिनखांबाय नानिया सिनजाखांबाय नै दाना बाबाया सिनजाबाय ने बाबाया सिनजाबाय ने गस्लाना दे जोंहा आसान नायसै नानि अबेखौ लानो आसाना अबेखौ लानो बेखौ लानोसै जोंहा आसान लादों नानि
लाथा लादों जोंहा मेथाइ लानोसै जोंहा बाजार खालामखांबाय नै थांसै थांनो ओंखारबाय मा जादों चक्लेट जोंहा बाजारनिफ्राय ओंखारबोबाय लोगोफोर जोंहा बाजारनिफ्राय फैबाय लोगोफोर नानिनो फिसा मोनबाय नै नानि नों सारिया ओइ mana आंनि गस्लाखौ बख'खो मामिनिखौ नों गानसै मामि गस्ला गाननांगौ दे होमलाय माबायदि नुदों बेखौ फरायगोन नों नाङा ए आदानिखौसो लायो बेखौ गावनि साथाखौ लायानो बिदानिखौसो लायो नै लोगोफोर बेखिनियानोसै बिदिनो माबा माबि बेगर जोलै इरि लांबाय साथा इरिनो मेथाइ जानोसै दे मा आयौ मा सिम्पुखौ बहनखो सिम्पु लाबोनायखौ जानांखाया सिम्पु बियो ओइनि ब्लाउसखौबो जिरजोब्बाय मेथाइ जादों खानाय सिननाया दुगैग्रोनांगोन ना मेथाइखौ एसे जादो मेथाइखौ एसे जादो ओमफ्राय दुगैहैनोसै नोंहा खानायसो सिनहैदों ना हाथायाव फोजोबनो नाङा बेयाव दोननानै जादो सिबोलाव नानिया मेथाइ जानोसै दा जादो मेथाइया मेथाइ बुंनाया लांचा मेथाइ जाबाय नानिया दाथुलि नों थांदोंमोन हाथायाव खानाय सिनहैदोंमोन खुसि बुरैदों दे जादो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनगोन